नै मोनसे स्किम हरोबा हाग्रामा महिलारिया मा बुङो सार बेबायदि जाबाय इसेबां बिथिंबो फैसा होनांबाय खामानि मावाबाबो जायो लास्टआव बुंना मा भाषा जाखो बियो हाग्रामा महिलारिया जे दिनै बिदि बुङो थिकादारफोरखौ खामानि मावाबाबो जायो बिल' बख'दो मा भाषा बियो ओरैबायदि जगयन' ओरैबायदि लेथ्रा दिनै जों बेफोरबायदि सरकारखौ मा हिसाबाव जों भट होनो जे हाग्रामा महिलारि बिथां सालायनाय जिथुनिखि बिपिएफ सरकार जों बेखौ मुगैबाय जों मुगैनानैनो जों ओंखारबोखादों आरो बहुत सिगाङावनो जों ओंखारनो बेबायदि खाबु मोनाखैमोन जों ओंखारखागौमोन मानो होनबा जों दायो फैबाय थानाय बे समफोरावनो जों प्रमद बर' सार दैदेननाय जिथुनिखि इउपिपिएल आफाद बेखौ जों निति आदर्शखौ मोजां मोननानै जों ओंखारबोनाया जों मोजांसिन जाबाय मानोना हाग्रामा सालायनाय जिथुनिखि बिपिएफ पार्टी जिथुनिखि रुल बे खोबैनो गाज्रि माने ओरैबायदि दुर्निति भ्रष्टाचार जाख्ल'नाय दिनै जोङो गथै स्किमखौ क'क्राझाराव लाखिजोबदों हाग्रामा महिलारिया दिनै जोङो मोनसे स्किम मोनोब्ला बा पिएनआरडिनि जों मोनसे स्किम लानानै थाङोब्ला बा 3 लाखनि नों स्किम मोनबाय से नों बक्स कालभारनि नोंनो हरबाय एक्सबिएलटि हिसाबै हाग्रामा महिलारिया जोंनो मोनसे एप्रुभेल हरबाय बे खामानिखौ मावनो थांनायाव क'क्राझाराव जोङो 20 बार थाङाबा नोंनि खामानिया जाफुङा साधारन जों 3 लाख थाखानि जुदि स्किमखौ जोङो क'क्राझाराव जुदि जों 20 बार थांनांगौब्ला 5,000 थाखा खरसा जायो खनसे क'क्राझार थांगासेयाव अब्ला नोङो 20 बार क'क्राझाराव जुदि थांनांगौबा 20 बाराव जोङो 1 लाख थाखा खरसा जायो अब्ला नों 3 लाख थाखानि स्किमखौ नोङो 1 लाख थाखा गारग्रोनांगौब्ला आरो फैयै फैयै बे अफिसार्सफोर दं बे अफिसार्सफ्रा ओरैबायदि माने नोंनि खामानियाव नों गरसे थख' बिथांमोननि टेबोलाव फैसा होआबा जाया बेनिखायनो जों ओरैबायदि मुगैनाय मोनदों बेफोरबायदि स्किमखौ हाग्रामा महिलारिया बेबायदि खालामनाङा बेबायदि स्किमखौ समष्टि वाइसआव ब्रेकआप खालामनानै बा एमसिएलए लेभेलाव बा इएम लेभेलाव माने समष्टि वाइसआव ब्रेकआप खालामनानै पिएनआरडिआव हरनांगोन बा ब्लक लेभेलाव हरनांगोन बेखौ ब्लक लेभेलाव हरनो हायो जे बिथाङा जे क'क्राझाराव गासैखौबो लाखिजोबनाया ओरैबायदि जगयन' माने ओरैबायदि गाज्रि जादों बेयाव ओरैबायदि सिस्टेमा गाज्रि नोंथांमोना दिनै सानना सासे अफिसार बा एसएस अफिसार बिसोरो सेक्रेटारि आन्डार सेक्रेटारि बिथांमोननोबो जुदि नों आखायाव जुदि नों 1000 2000 3000 फैसा होआबा नोंथांनि फाइलखौनो बारनो होआ होमबा मा बिटिसि बियो ओरैबायदि मुगैथावना ओरैबायदि लासिंसिं बेनिखायनो जोङो दिनै जों सानदों जे गोरों मानसि नांगौ बिटिसिआव जेसेबांनिखि इएम एमसिएलए दं बिथांमोना जेबो रोङा बुंनो थाङोबा किसुमाना ओरैबायदि दङ गभर्नमेन्टनि अर्डारखौनो फरायनो रोङा बिथांमोनखौ नायनानै दिनै बिटिसिनि अफिसार्स माखासे बे डाइरेक्टर अफिसार्स एसएस अफिसफ्राव थगायना जानो चान्स मोन्दों बा माखासे डिलिं एसिस्टेन्ट बिथांमोना ओरैबायदि गरसेबो फैसा होआबा बिथांमोना फाइल बारहोआ होमबा ओरैबायदि जगयन' बेसेबां हाजार मानसि थैनायनि उनाव बिटिसिआ सुक्ति जादों बे बिटिसि सुक्ति जानायनि उनाव बेयाव मोनसे गभर्नमेन्टआव फैबाय न' डाउट बिपिएफआनो सालायबाय बेयाव बिटिसिनि अफिसार्स डिलिंनिफ्राय लानानै गोजौ लेभेलसिम एकदम सिएसडि डाइरेक्टर बेफोर लेभेलसिम गासैबो फैसा नङाबा नोंनि फाइला जाया आरो नोंनि बिल मोना आरो दायो नोंथांमोना नाय ओरैबायदि खौथि लुथिबाय जे नोंथांमोना नाय जे किसुमान बुस्थुफ्रा आननेसेसारि मुस्रिनो खम्बलनो सिखा रुवा बेफोरखौ मा नांगौ जोंलाय बर' माहारिनोलाय जोंथ' मुस्रि खम्बल सिखा रुवा बिनि थाखाय आन्दलन खालामाखै नोंथांमोना नाय बर'नाव सिखा रुवा खदाल गोदोनिफ्राय दंखायो बे बिटिसि मोनैनि सिगाङावनो थाखायो बर'फोरनियाव मा दरखार नांदों बे सिखा रुवा खदाल बेफोरखौ माबा होनो साप्लाइ होनो साप्लाइआव लांनोसै थाखाखौ खौथि बिसोरो माबानो पार्चेस कमिटिनो माबा आन्डार सेक्रेटारिनो बेफोरबायदि जानानै बिटिसिनि फैसा धंस' दिनै हाग्रामा महिलारा इउसि होनो हाला इउसि होनो हायिनि थाखाय मा जायो एसे एनै जिथुनिखि फान्ड फैयो लोगो कालकाता सिलिगुरियाव खारना थायो बेवहायथ' नों आं साधारन मानसिया जेबो मोनाखै दा बुंनो थाङोबा ब्रेना मोनहास'वाखै बेयाव जोंनि साधारन मानसिया सिलिगुरियाव थांनानै बिथांनो 10% होबासो बे बिल होयो बेफोरबायदि गोबां सिङाव माने बुंथावै बाथ्राफोर आरो नोंथांमोना साननानै नाय जे ओरैबायदि लेथ्रा फरायनांगौ बेयाव बिटिसिआव लाखिनानै जेबो लाब गैया बै अफिसारफ्रानो माने माबाखौ खामग्रोदों लेथ्रा माने फैसा जाख्ल'नायखौ बिसोरनो फोरोंदों ओरैबायदि लेथ्रा बिटिसिनि अफिसारफ्रा डिलिंनिफ्राय लानानै गोजौ लेभेलसिम खालि फैसा नङाबानो जाया दिनै बिथांमोना फैसा जाख्ल'नायनि थाखाय जेबो मोनाखै दिनै आरो रायजोफोरनाव आरो बिथांमोना मा हिसाबाव भट बिनो बिसोरो लाजिनांगौ दिनै बिथांमोना दिनै आं गासैबो बिटिआर बासिनि रायजो राजा नोंथांमोनखौ आं खावलायदों जे दिनै बिथांमोना गिदिर गोलाव होननानै सोरबा खाम्फा फैगोन सोरबा हाग्रामा महिलारि फैगोन बिथांमोनाव कुइसन खालाम रायजोफोरा जे दिनै
लाइन डिपार्टमेन्टआव दिनै मानो अनसुंथाइ मोना दिनै 6 सिडिउलाव जोंनि एसटि मानसिफ्रा WPTनिफ्राय स्पेसियेलि जोङो अनसुंथाइ मोननांगौ दिनै बे अनसुंथाइखौ जोंनि मानसिफ्रा मोननो हायाखै दिनै मा जाखो दा मिनिंलेस माने हाग्रामानि खोथाया भेलुलेस आं दिनै रायजोफोरखौ खावलायदों हाग्रामा महिलारि फैनाय लोगो लोगो कुइसन खालाम